Sego tanai konsulasi beserapa. Zendani dari betul rawi baik jadi kenapa. Meeting maya saya meeting hodong ada program apa. Harina ini punya kaki sabar. Sampai kena kena ini boleh rasa. Jadi kasih dia. अपना उन्हें निर्णय बदी जगह हम चीज़ जाने को जगह दिल में रास को बनाओ बिनी खड़े अपना जगह दिल गाँव पर खाने का देख के कोई बनाओ अरे ज़ाइफ का दिल के सांझे पुष्मिया गाँव की शिवन को लगे तो बाय ये ना ज़ाइफ का बया था ज़ाइफ को लगे खाने चीज़ ओबिशी खला बाय देखो हम इनसे कथा सुन उसाई प्रॉब्लम बावो विश्व को बने उन्नी ना से सुनो मेरे राइले बने आवेगी जो आप उसाई डिपार्टमेंट मेरे कथारंग में जो थानसियो जाय आयो लुनाम बोयारी आयो को 2011 में थिया मेरे बंधु सा नमस्कार अरे बे जायगा को नागा मानना नोङो सप्तासे समखौना थैसिगोन बे बिफाया गोसो मोदोम जिउजों नोंखौ फोथायनायखाय गावनि थैगोनखौ बियो मिथिनानै नुनानै बे जायगाखौ बियो नागारनानै बियो फैदोंमोन आफा दिनैबो जायफ्रा बे आयदानि गेजेरजों बे सानजौफु सार्भिसनि गेजेरजों सिरि मोनबाय आङो बेयावनो थायोब्ला आं पापावनो थैलांगोन आङो दाबो लोंग्रोम जाग्रोमनो थायोब्ला आं बेयावनो पापाव थैलांगोन आं सोंनो नांगोन आरो आं सोलायनो नांगोन आं गोबां रोखोमनि संसारनि हाबिलासफ्राव मबाइल नायनायफोरजों मबाइलनि गेजेरजों गोबां रोखोमनि पापफोरखौ आङो मावबाय